खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 33थि गायसनथाय सानजों लोगोसे गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 19थि बोसोरसालिया जथुम्माया जोबनानै थांबाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वराव गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि थानसालियाव दुलाराय बाथौ गौथुमा खुगा 33थि गायसनथाय सानजों लोगोसे गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमा खुंगा 19थि बोसोरारि जथुम्माया सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों जोबनानै थांबाय। सानसेनि हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव बाथौ बावसालि थारनाय जायो आरो धोरोमारि फिरफिलाखौ बिरहोयो गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि हरेश्वर बर' बिथाङा। बेजों लोगोसे हाबाफारि बायदियै थान्दैमेल गरेस्वर बियाब बाथौ गौथुम लाइमोन खेराइ हान्जानि मोसानाय दिन्थिफुंनाय आरो गौमा आरज लानाय जायो आरो बे गौमा आरजखौ बेखेवनानै होयो एमएलए पबित्र कुमार बर' बिथाङा। बे हाबाफारिया जोबनानै थांनायनि उनावनो बेलासि समाव गरेस्वर बियाब बाथौ गौथुम माइनाव आफादनि मोनसे सावरायमेल लानाय जायो आरो गरेस्वर बियाब बाथौ गौथुम माइनाव आफादनि सावरायमेलखौ बेखेवनानै होयो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा। खुलुमबाय गिबि गिबियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै मानो होनबा दिनै सानजा तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर बियाब दैदेननायाव 33थि दुलाराय बाथौ गौथुमनि गायसन सान फालिनायजों लोगोसे 19थि गरेस्वर बियाब बाथौ गौथुमनि जा लाइमोनफोर माइनावफोरखौ लानानै सावरायमेल खुंनाय जादों आरो बेवहायनो बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैनो मोननानै गोजोननाय मोनदों। मानो होनबा दिनै माइनावफोरा ओरैबायदि लोब लोब ओंखारबोदों दा जेरै गामियाव फ्राय थाबोआखै बायदि नांदों। मानो होनब्ला बे गरेस्वरनि बे स्टेसन साखाथियाव थानाय बे बाथौ थानसालियाव जेरैबायदि लोब लोब फैनानै बाहागो लाफैबाय गमामायैनो दिनै आइजो माहारिनि गेजेराव आरो दुलाराय बाथौ गौथुम बे माइनाव आफादफोरनि जिखिनि मावनाय जौगाथायनि थाखाय खामानि मावबोनाय बियो गमामायैनो दिनै मोनसे मोजां नेरसोनथि आरो बेनो जाबाय गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि दिनैनि बे सानसेनि हाबाफारिखौ लाना खुंनाय बे मोनसे मोजां बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव मोनसे मोजां इसारा लाबोदों। मानो होनबा दिनै न'खर दानायजों लोगोसे समाज दानाय आरो दिनै बर' माहारिखौ जौगाहोनाय बाथौ धोरोमनि गेजेराव दिनै जोङो खौसे थायोब्ला दिनै बर' माहारिनि गेजेराव बाथौ धोरोमखौ मुलुगनां खालामनो थाखाय गेरेमसा खालामनो थाखाय जाबायदि खामानि मावबोनाय बे दिनै जोङो गरेस्वर बियाबनि दैदेननायाव जाबायदि खामानि मावनाय बियो आबुं महर खालामनो हानायखौ नुनो मोनो। खुलुमबाय गिबियावनो 33थि जि दुलाराय बाथौ गौथुमनि गायसनथाय सान बेजों लोब्बा लाखिनानै 19थि बिमा माहारि सावराय जथुम्मा लादों गरेस्वर बियाब माइनाव आफादनि बे सावरायनायाव फैनानै खोब गोजोननाय नांदों जे बिथांमोननि माइनावफ्रा बियाबनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनिफ्राय हयथ' बेहाय सफैफ्रामजोबदों आरो गोबां माइनावफोरा मोनफैदों बेहाय। दा बेयाव बिथांमोना मोनसे सावरायनायनि आयदाफारि होदोंमोन जोंनो न'खर गंसे जानो नांगौब्ला बिमा माहारिफ्रा बोरै जानांगोन आरो उन्दै गथ'फोरखौ बोरै धोरोमारि गियान होनो हागोन आरो बाथौ धोरोमखौ हमथानांगौब्ला जोङो माबायदि हाबा मावनो हागोन बेबायदि मोनसे आयदाफारिखौ लानानै बिथांमोना बे सावरायनायखौ खालामदोंमोन। मोजां नांदों। बे मोनसे एकदम सावरायजानांगौ बाथ्रा जाहैखाबाय जाय बाथ्राखौ जों जेरावबो बुंनो गोनां जादों सावरायनो गोनां जादों आरो बेफोर थासारिखौ नोजोर बोनानैनो दिनै जों दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफाद जानानै जे जोंनि गेजेराव जानाय जे बिमा माहारिफोरनि गाज्रि आवसारि मोनसे थासारिफोर बे थासारिफोरखौ गावखौ फोजोबनानै लानो हानो थाखाय बा गावखौ मोजां मोनसे सानदांथिजों गावखौ दैदेननो गावनि न'खरखौ गावनि गथ' गथायखौ दैदेननो हानो थाखाय जोंनि धोरोमारि सावरायमेल
मेलनि गेजेरजों धोरोमारि सांग्रांथि मेलनि गेजेरजों जों खालामनो हागोन नामा बेखौ लानानै गोबां जिल्लानि सिङाव थानाय बियाफोरा बा जिल्लाफ्रा बेफोरबायदिखौ खालामबाय दङ आरो दा बिनि गेजेराव जोंनि जायफोर बिथांमोना बेबायदि आवसारि खान्थिसिम थांदों बिथांमोन बायदिया गावखौ लाजिनांगौ मानोना मानसि महरै थांनानै थानायाव जों गावखौ मानसि गियानजों दैदेनलांनो हायैया बिथांमोन बायदिनि थाखाय मोनसे लाजिथावना बाथ्रा आरो बिथांमोन बायदिनि थाखायनो दिनै दुलाराय बिमा माहारिफ्रानो लाजिनो गोनां जादों सोंखारि जानो गोनां जादों आरो गोबां गथ'फ्रा आलानि जानो गोनां जादों आरो गोबां फिसायफोरा माने बिसि गैजायै बायदि जानो गोनां जादों बिनि सायाव जोङो गोबां बिदि इसिङारि राहाजों थोंजोङै लानो हायाखैब्लाबो जों जोंनि सावरायनायनि गेजेरजों धोरोमारि सावरायनायनि गेजेरजों फोसाबलायनो हागोन नामा बेखौ लानानै जोङो सावरायगोन आरो गामि ओनसोलाव थानाय समाजारि खान्थिनि गेजेरजों बेबायदि माखासे जालांनाय थासारिफोरखौ लानानै सामलायनो थाखाय नाजानाया सोलिदों आरो बेबायदि सामलायनायनि गेजेरजोंनो दिनै धोरोमारि सावरायनाय बेखौ खालामनाय जादों बबे बिथिंनि थाखाय गाज्रि लामा थांनाया बबे दा बे बिथिंनि बाथ्रा बुङोब्ला दिनै नैबे समाव जायफोर बिमा माहारिफ्रा बा माइनावफ्रा न'आवनो थानानै सोरबा बायदिया न'आवनो थानानै ओरैनो मबाइलजों थाबाय थानायावबो माने सोरनिबाखौ नुनानैनो बिथांमोनाबो गावसोरनि लाबा लाबनि थाखाय किसुमान माबाखौ खिथिनो थाखायबो खायफाया गावनि मोखां लाइसिफोराव जाथावै आखुफोरखौ खिथिदों आरो सोरबा बायदिया मा गावखौनो गाव माने बियो गोसो हमथानो हायैयाव माखासे आवसारि आखुखौ गाव गावनि खिथिनानै लादों आरो दा बे खिथिनानै लानायाव दिनै गावसोरबो सिन्था खालामनो गोनांनि सम फैबाय जे गावजों लोगोसे गावनि न'खर गावनि समाज गावनि बाय बाहागि गोबां लासिंसिं मोनसे थासारियाव फैदों आरो जोंनि जातिनि मोनसे लाजिथावना जानानै फैदों बेखौ बिथांमोना सिन्था खालामनांगौआ खोब गोनांथि दङ गरेस्वर बियाब बाथौ गौथुमा 33थि दुलाराय बाथौ गौथुमनि जि जोनोम सान बे जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 19थि बोसोरसालिया जुथुमाजों लोब्बा लाखिनानै जों दिनै जुथुमाखौ खुंदों बे जुथुमायाव जोङो सेथि हाबाफारि बायदियै जोंनि फुंबिलियाव जोङो बाथौ थारनाय बे बाथौ थारनाय हाबाफारिखौ जोङो मावफुंलांदों आरो नैथि हाबाफारि बायदियै जोंहा धोरोमारि फिरफिला बे धोरोमारि फिरफिलाखौ गरेस्वर बियाब बाथौ गौथुमनि आफादगिरि हरेस्वर बर' बिथाङा बिरहोयो लोगोसे थामथि हाबाफारि बायदियै जोङो गोथैसि बावनाय बे गोथैसि बावनाय हाबाफारियाव जोंनि गरेस्वर बियाब बाथौ गौथुमनि आखान्थि आफादगिरि मानगोनां धनन्जय बसुमतारी बिथाङा गोथैसि बावनाय हाबाफारिखौ मावलाङो बेनि उनावहाय जोंहा ब्रैथि हाबाफारि बायदियै गौमा आर'ज जोंनि जे बाथौ धोरोमनि जे आर'ज बे आर'जखौ जोंनि गरेस्वर बियाब बाथौ गौथुमनि सिङाव थानाय 58 गामिनि माइनावनि मानगोनां बिबानगिरि लोगोसे गामिनि सामलाय आफादनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारिजों दिनैनि गौमा आर'जखौ दैदेननाय जायो लोगोसे बिनि उनावहाय जोङो दा माइनाव आफादनि सावरायमेल बे सावरायमेलावहाय जोङो दिनै जोङो दुलाराय मिरु बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथांखौ जोङो दिनैनि जों जि माइनाव आफादनि सावरायमेल बे सावरायमेलावहाय जोङो लिंहरदों लोगोसे बेजों लोगोसे दुलाराय मिरु बाथौ गौथुमनि माइनाव आफादनि नेहाथारि सांग्रिलि बर' बिथांखौबो जों दिनैनि जि सावरायमेल बे सावरायमेलाव जोङो लिंहरनानै जोंनि गरेस्वर बियाब बाथौ गौथुमनि जा बोसोरारि जुथुमाजों लोगोसे माइनावनि सावरायमेल बे सावरायमेलखौ जाफुंहोनायाव बिथांमोना जोंखौ मदद होफैबाय आं बेखौ बुंगोन दिनै जोंनि हालामनि गरेस्वर बियाबनि सिङाव थानाय जे गामि दफाफोरनि मानगोनां सामलाय आफादनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि बिथांमोना फैनानै दिनै जोंखौ मदद होबाय जोंनि धोरोमखौ फोसाबनाय फेहेरनायाव दिनै बिथांमोना जोंखौ मदद होबाय आरो दिनै जोंनि जि
गरेस्वर बियाब बाथौ गौथुमनि जे थानसालि बे थानसालिखौ जे आबुं महर मोननायाव जोंनि रायजो राजानि गोबां मददथि दं बेखौनो आङो गासैनिसिमबो आंनि अननाय सिबिनायखौ बावहरनानै जोंनि दिनैनि जा बोसोरारि जथुमा बे जथुमायाव जाहाथे लोब लोब फैनानै हेफाजाब होफैनो थाखाय आङो बयनिसिमबो साबायखर बावनाय थाबाय गोजोन्थों। दिनै जोङो जिहेतु जोंनि गरेस्वर बियाब 16 मे सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय जितु जोंनि दुलाराय बाथौ गौथुम सिङाव जोंनि गरेस्वर बियाबनि जितु 16थि सावरायमेलाव जोङो माइनावनि सावरायमेलखौ जों खुंनो लादोंमोन। बे खुंनो लानायाव जों जेरैबायदि अहरह नाजानानै दिनै जोंनि माइनावफोरखौ जोङो गामि दफायाव थांनानै जेरैबायदि जों माइनाव आफाद दादोंमोन बे माइनाव आफाद दानाय बायदियै जोङो बिथांमोनखौ जोङो लिंहरदोंमोन। बे लिंहरनाय लेखायैनो बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो। जितु जोंनि 10 मे फालिनायजों लोगोसे जोंनि माइनाव आफाद दाफुंनायफोराबो दिनै गासिबो जितु जोंखौ हेफाजाब होनानै जेरैबायदि मोजां हाबाफारियाव जोंखौ हेफाजाब होबाय बिथांमोननि फारसे आं रोजा रोजा साबायखर बावहरो आं माइनाव आफादनि आफादगिरि जानानै आरो जाहाथे इयुननि जितु माबाफोरावबो जोंखौ जाहाथे बिथांमोना बेबायदि हेफाजाब होबाय थागोन होननानै आङो सानो। आरो जोंनि दा जितु जोङो माइनाव आफादखौ जोङो जोंनि बियाबनिफ्राय जोङो जिल्ला लेभेलावबो जोङो मोजाङै जोङो गोख्रोङै धोरोमनि सोमोन्दै जोङो सावरायनानै जों जितु सावरायनो हानानै आरो गथ' गथाय न'खर बेंनायफोराव जों माइनावफोरखौ धोरोमजों लोब्बा लाखिनानै न'खरखौ मोजां दालांनो थाखाय गथ' गथायखौ मोजां खालायनो थाखाय आरो आब्रुथियै जोङो समाजखौ मोजां खालायनो थाखाय जोङो अरायबो नाजाबाय थागोन। दा दिनैनि बे हाबाफारियाव जा जोंनि मिरु गौथुमनि जितु जोंनि माइनावनि गाहाय नेहाथारि सांग्रिला आब' बिथाङा दिनै जोंनियाव गाहाय आलासि हिसाबै बिथांखौ जोङो लिंहरनाय लेखायै बिथाङा दिनै जोंनो माइनावनि सोमोन्दै गुवारै बेखेवनानै होबाय। थारैनो आं बिथांनि जितु बुंलांनाय खोथाफोरखौ जोंनि माइनाव आफादफोरा एसेब्लाबो गियानखौ बिथांमोना आजावना लादों। दा बिदिनो जोङो जागायजेननायनिफ्राय जोबजासिम जोङो बिदिनो जोङो फोजोबनो थाखाय लाबाय। दा जोंनि गरेस्वर बियाबनि जा हाबाफारिफोरखौ जोङो बयबो जाहाथे रायजो राजाफोरा जेरै जोङो 1000 जनसो माइनावफोरा जोंहा बाहागो लाफैनो हादों। अखानि बोथोरब्लाबो बिथांमोना फैनानै जोंखौ जोबोद हेफाजाब होफैबाय बेनि थाखाय आङो जोबोद गोजोननाय मोनदों आफादगिरि हिसाबै। दा बयनिबो सिमनि आंनि खुलुमनायखौ बावहरफिननानै बयनिबो आफा इसोर बोराइ बाथौआ बयनिबो न'खर संसारखौ आलो गोजोनै लाखिनायनि आफा इसोरनि खाथियाव बोर बिनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ आं एसेयावनो फोजोबथ'नाय जाबाय। खुलुमबाय बयनिसिमबो। गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै निउस पर्टेल नायगिरि नोंथांमोन बयनिसिमबो नैबे दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 33थि गायसन सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै दिनैनि बे जोंनि गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 19थि बोसोरारि जथुम्मा बे जथुम्माजोंनो लोब्बा लाखिनानै गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि जा नैबे सावरायमेल बे सावरायमेलखौ जोङो जोंनि गरेस्वर बियाब गौथुमनि गासै 58टा सुपा नङा होनब्ला बे 58टा सुपानि गासै गामि सामलाय आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि गोथार बाथौ थानसालिनि मानगोनां दौरि दौसि आरो मोनफ्रोमबो गामि दफानि माइनाव आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ लानानै जों बिथांमोनखौ लिंहरनानै बिथांमोनखौ मान होनानै नैबे जोंनि बियाब गौथुमनि गोथार थानसालियाव जों सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै नैबे खुंजानाय जा गिबि हाबाफारि होननांगोन बेनो जाबाय गिबियाव आफा इसोर बोराइ बाथौनि जा नैबे गोथार थानसालि बेयाव बावसालि बावनाय आरो थारनाय बे हाबाफारिखौ जोङो गिबि हाबाफारि हिसाबै मावजेनदों। दा बेनि उनाव जोङो नैथि हाबाफारि धोरोमारि फिरफिला बिरहोनाय बे धोरोमारि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि जोबनाय लोगो लोगो जोङो नैबे समाव थामथि हाबाफारि हिसाबै रुंसारिफोरनिसिम बिबार बावनाय अर्थात गोथैसि बावनाय बे हाबाफारिखौ जों आबुङै मावफुंनाय जायो। आरो बेनि उनाव जोङो
हाबाफारि हिसाबै जोङो जोंनि बियाब गौथुमनि जा बोसोरारि दाजाब दानख'नि नङा होनब्ला थान्दै मेल बे थान्दै मेलखौबो जोङो आबुङै जिरायनाय जायो आरो लोगोसेयैनो दा नैबे सोलिबाय थानाय बियाब गौथुम माइनाव आफादनि जा सावरायमेल सेमिनार गुबै सावरायनां आयदा बाथौ धोरोमखौ फोथांना लाखिनाय आरो गोग्गो न'खर दानायाव लोगोसेयैनो उन्दै उन्दै गथ'फोरखौ धोरोम सोलोंथाइ होनायाव माइनावफोरनि मावनांगौ बिबान बे गुबै गोनांथार आयदाखौ लानानै जोङो दिनै गासै गरेस्वर हालामनि माइनाव बिथांमोनखौ लानानै जोङो सावरायनाय जादों बिथांमोनखौ जोङो लिंहरनाय जादों दा जोबोद गोजोननाय मोनदों बिथांमोना जोंनि बियाब गौथुमखौ थानसालिखौ मान होनानै जेरैबायदि लोब लोब बाहागो लाफैदों बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरदों गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दिनैनि बे जा हाबाफारि ओरैबायदि गोजोननाय मोनदों जे जोंनि गुबै धोरोम आंगो धोरोम बाथौ धोरोमखौ जे बयबो दिनै ग्रोम ग्रोम आबुङै आब्रुथियै जा जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि जा खान्थि आसार खान्थि नेमखान्थिनि गेजेरजों जा आब्रुथियै फालिनो फुजिनो फेहेरनो फोसाबनो फोगोमनो बायदिसिना बिथोनाव जा बिथोन होबाय बेखौ मानिनानै दिनै जोंनि बर' हारिफ्रा गावनि आंगो धोरोम बाथौ धोरोमखौ अनसायनानै दिनैनि सानाव गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमाबो नैबे बाथौ गौथुमनि जा जोनोम सान खुंगा 33थि जोनोम सान बे जोनोम सानखौ खुंनाय जादों आरो लोगोसेयैनो बेजों सरजाबफानानै जोङो 2 बोसोरारि जोंनि बियाब गौथुमनि 2 बोसोरारि जथुम्मा बे जथुम्माखौबो जोङो खुंनाय जादों आरो लोगोसेयैनो बेजों सरजाबफानानै लोब्बा लाखिनानै जोङो माइनाव आफादनि गोनांथार आयदा लानानै सावरायमेलखौ लानाय जादों बेखिनियानो गोजोन्थों।